जय मसीह होननानै साफ्रोमबो फोथायारि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै आरोबाव मोनसे फिन गोदान रादाब लानानै फैदों आरो बेनो जाहैबाय थांनाय सप्तायाव आङो अलरेडि बे भिडिअखौ आपल'ड खालामदोंमोन, नाथाय दिनै आरोबाव बेनिनो जाथाया आलादायै गोदानै जादों। बे जाहैबाय 3:30 भिडिअ'। येस, जायफोरा नुवाखै नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन एबा आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन 3:30 भिडिअ'। 3:30 भिडिअ'आव जानाय जाथायखौ फंनैसो नोंथांमोननो बुंनानै होग्रोनो नागिरदों। बेयाव मा जादोंमोन? 3:30 भिडिअ'आव जादोंमोन जाहैबाय जबलपुराव माखासे ख्रिस्टियान व्यक्तिफोरा, माखासे ख्रिस्टियान आइजो आरो हौवाफोरा बासाव गिर्जायाव थांबाय थादोंमोन। खुलुमनाय सिबिनाय खालामनो थाखाय बिथांमोना आर'जनि मोनसे फारिलाइ लानानै मोनसे जायगायाव दावबायलांदोंमोन। बेखौनो दुथांफोरा, गाज्रि सुबुंफोरा, VHP विश्व हिन्दु परिषदनि मानसिफोरा बे बासखौ हमनानै लाना फैबाय रांची जि पुलिस थाना दङ जबलपुरनि, बेयाव लानानै फैबाय आरो बिथांमोनखौ नंखायै बेबायदि दायनिगिरि खालामबाय जे बे बासाव थानाय मानसिफोरा गासैबो हिन्दु गोजा, माखासे मानसिफोरा बिसोरखौ ख्रिस्टियान खालामनो जबरदस्ति ख्रिस्टियान खालामनो लाना थांदों, बिथांमोननो प्रल'भन होदों। बेयावखाय जोङो बे बासखौ हमनानै लाना फैदों होननानै बिथांमोना बुंदोंमोन आरो माखासे आइजोफोरखौ गाज्रिबो बेबहार होदोंमोन एबा बेबहार खालामदोंमोन। दा बेखौ खोनानानै एबा बे गासै बाथ्राफोरखौ बिथांमोना गावसिनि फादारनो खोन्थाहरबाय आरो फादारा बै समाव फैबाय। फादारा जेब्ला जबलपुरनि जिथु रांची पुलिस थानायाव सफैयो, बै समाव VHPनि मानसिफ्रा, विश्व हिन्दु परिषदनि मानसिफोरा फादारखौ गाज्रि रायबाय, फादारखौ बुबाय, आखाइबो दैखोबाय आरो माखासे आइजोफोरखौबो आखाइ दैखोदों। बेबायदि जाथाय जानायमोन। दा बे गासै जाथायनि थाखाय बैयाव थानाय जि ख्रिस्टियान सुबुंफोर दङ, फोथायारिफोर दङ, बिथांमोना VHPनि जि विश्व हिन्दु परिषदनि जि मावथिफोर आरो बेयाव जायफोरा दङमोन बेबायदि खामानि मावनायमोन, बिसोरखौ केस FIR होदोंमोन। दा बेनिनो दिनै नोंथांमोननो भिडिअ लाना फैदों जाहैबाय बिनिनो हिन्दु परिषदनि मानसिफोरा, VHPनि मानसिफोरा पुलिस थानायाव, जबलपुरनि रांची पुलिस थानायाव मोनसे स्ट्राइक खालामफैदों आरो बे केसखौ उथायनांगौ होननानै, मानोना बे नंखाय, जों बिथांमोनखौ जेबो खालामाखै, जेबो मावाखैमोन, बुवाखै, बिसोरसो धोरोम सोलायहोनो थाखाय गोबां हिन्दु मानसिफोरखौ बासाव लाना थांदोंमोन होननानै बुंफैदों। दा बेयावखाय नोंथांमोननो बे रादाबखौ लानानै फैदों। जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन आरो बेखौनो खावलायनो हास्थायदों जायफोरा आवगायनि भिडिअखौ नुवाखै, 3:30 भिडिअखौ नोंथांमोन नायग्रोगोन, बिनि उनाव गासै बाथ्राखौ नोंथांमोना बुजिगोन। देवब्ला अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो बे रादाबखौ दिन्थिग्रोनो हास्थायबाय, नाथाय दिन्थिनायनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला, दिनैसिम साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे मोनसे लाइक होदो आरो शेयार खालामदो। देवब्ला प्रियफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। नै नोंथांमोननो लागै रादाबखौ दिन्थिबाय। देश भर में सुर्खियां बटोर चुका जबलपुर का धर्मांतरण विवाद लगातार तूल पकड़ता जा रहा है। 5 अप्रैल को विश्व हिंदू परिषद के सैकड़ों कार्यकर्ताओं ने जबलपुर के रांची थाना के अंदर जमकर प्रदर्शन किया और पुलिस अधिकारियों के सामने ही खाकी की सद्बुद्धि के लिए हवन यज्ञ भी किया। दरअसल पिछले दिनों मंडला जिले के आदिवासियों की 2 बसों को हिंदू संगठनों ने पकड़ा था और इस दौरान थाने में हुए बवाल के दौरान 2 ईसाई धर्मगुरुओं के साथ मारपीट की गई थी। इस मामले में रांची पुलिस ने हिंदूवादी संगठन विश्व हिंदू परिषद के 3 पदाधिकारियों के खिलाफ FIR दर्ज की थी। पुलिसिया कार्रवाई के खिलाफ विश्व हिंदू परिषद और बजरंग दल के कार्यकर्ता सड़कों पे उतर आए हैं। बड़ी तादाद में पहुंचे विश्व हिंदू परिषद और बजरंग दल के कार्यकर्ताओं ने न सिर्फ थाने में प्रदर्शन किया, बल्कि मुख्य मार्ग को जाम कर अपना गुस्सा भी जाहिर किया। पुलिस का कहना है कि जो मातृशक्ति के साथ अपमान हुआ है, उनसे हमने आवेदन ले लिया और FIR भी करेंगे। जो कार्यकर्ताओं पे जो फर्जी FIR डेविड जॉर्ज के द्वारा लगाई गई है, उसकी पूरी जांच करेंगे। उसके बाद ही हम इस विषय को कोई आगे संज्ञान में लेंगे। इस आश्वासन के बाद हमने आज अपना यहाँ पे प्रोटेस्ट खत्म किया। क्या मांग है अब आप लोग? हमारी मांग है जो फर्जी FIR हुई है उसको निरस्त की जाए। मातृशक्ति के ऊपर जो अपमानित किया गया और मातृशक्ति को जो जॉर्ज डेविस के द्वारा हाथ लगाया गया, धक्का दिया गया, उसके ऊपर FIR की जाए। अगर FIR नहीं होगी तो भविष्य में बजरंग दल पुनः उग्र आंदोलन के लिए कटिबद्ध रहेगा।
हिंदूवादी संगठन के नेताओं का ये आरोप है कि धर्मांतरण विवाद के दौरान थाने पहुंचे ईसाई धर्म गुरुओं ने विश्व हिंदू परिषद की महिला कार्यकर्ता के साथ बदसलूकी की और धक्का मुक्की की थी, लिहाजा उनके खिलाफ मुकदमा दर्ज होना चाहिए। प्रथम दृष्टया वो लोग चूंकि एक धर्मांतरण से संबंधित संदेह पर एक बस आई थी, उसी संबंध में कुछ जो ईसाई समुदाय के लोग थाने में पहले से बैठे थे उनसे मिलने के लिए आए थे और उसी समय जो बाहर कुछ लोग थे उनसे अभद्रता हो गई थी, उसी संबंध में प्रकरण पंजीबद्ध किया गया है। हिंदू संगठन का आरोप है कि डेविस जॉर्ज जिनके साथ मारपीट के मामले में दर्ज हुई है FIR, उन्होंने महिला कार्यकर्ता के साथ बदसलूकी की थी, इसके बाद में विवाद हुआ था। इस संबंध में FIR दर्ज करने की मांग कर रहे हैं डेविस जॉर्ज। जो भी शिकायत होगी उससे संबंध में आवेदन पत्र लिया जाएगा और आवश्यक कार्रवाई की जाएगी। वहीं इस सिलसिले में विश्व हिंदू परिषद की महिला कार्यकर्ताओं ने पुलिस को लिखित में शिकायत भी सौंपी है। इस पूरे मामले में पुलिस ने दोनों पक्षों की शिकायतों की गहराई से जांच कर उचित कार्रवाई करने का भरोसा भी दिया है। गासैबो रादाबखौ नोंथांमोना गावनि मेगनजों नुनो मोनबाय आरो बेनि आवगायनि जिथु जाथाय बे गासै जाथायखौ नोंथांमोननो आङो अलरेडि बुंखाबाय, नाथाय बुंनायनि गेजेरजोंबो नोंथांमोना मोजाङै बुजिजोबाखैबा 3:30 भिडिअखौ थांनानै नायगोन। थांनाय सप्तायावसो थांनाय उइकआवसो आपल'ड जादोंमोन, आं नोंथांमोननो डिसक्रिपसनावबो होगोन, नोंथांमोना नायहैदो। अनजाथाव प्रियफोर, बे गासै जाथाया जादों जाहैबाय जबलपुर रांची थानानि आन्दाराव गेजेराव गोबां VHP नि कर्मचारिफोर मावथिगिरिफोरा थानायाव फैदों आरो SP नियाव खावलायफैदों जे बे केसखौ बन्द खालामनांगौ, बे FIR खौ लानो नाङा होननानै बिथांमोना खावलायफैदों आरो बेजों लोगोसेनो गावसिनि हिन्दु धोरोमनि नेम खान्थि बायदि गोबां आहुति होदों, सावदों। नोंथांमोना अलरेडि नुखाबाय आरो बिथांमोना बेयाव माबायदि हांगामा खालामदों। अनजाग्रा प्रियफोर, बिथांमोनाथ' बुंदों गावसिनि खुगाजों जे जों जेबो मावाखै, बेफोरबायदि गोरोन्थि खामानि मावाखै होननानै, नाथाय नोंथांमोना जेब्ला 3:30 भिडिअखौ नायहैगोन नुनो मोनगोन जे बिथांमोना माबायदि गोरोन्थि खामानि मावदोंमोन। बासनिफ्राय माबायदि आइजोफोरखौ हौवाफोरखौ लाना फैनानै बुदोंमोन। जोंनि ख्रिस्टियान व्यक्तिफोरनि जिथु बुंनाय इन्टारभिउआव बुंनाय बाथ्रा नोंथांमोना मोजाङै खोनागोन। बिथांमोना बेबायदि गाज्रि खामानि मावदोंमोन जेरावहाय ख्रिस्टियानफोरखौ बुदोंमोन, ख्रिस्टियान फादारखौ बुदोंमोन। बेनि थाखायसो बिथांमोना बे FIR बे केसखौ होनानै गालांदों। दा बिथांमोना गिनानै बेखौ नङाब्ला जायफोरनि व्यक्तिफोरनि मुङा FIR आव गोलैदों बिथांमोना हमजासिगोन, जेराव थानो गोनां जासिगोन, बेखौ गिनानै बिथांमोना दायो पुलिसनि खाथियाव फैनानै हांगामा खालामफैदों। VHP नि मानसिफोर आरो जे RSS नि बिथांमोना खौसे जानानै बेयाव स्ट्राइक खालामफैदों जे केसखौ उथायनांगौ होननानै। अनजाग्रा प्रियफोर, दा जों बेफोरबायदि गासै रादाब मोननायनि गेजेरजों मोनथिनो मोनदोंदि जेरावबो हांगामा, जेरावबो दावराव, जेरावबो केवल पार्सिकिउसन सैहोनायल'। बेफोर मानो जानो मोनदों अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना मोनथिगौ ना? बेफोर गासै जानायनि जाहोना जाहैबाय इसोरनि खामानिया गोबांनिख्रुइ गोबां जागासिनो दङ। नोंथाङा जे आर'ज खालामदों, आं जे आर'ज खालामदों, जों जे आर'ज खालामबाय थादों गासै भारतनि थाखाय, जे गासै भारतआव जिसु ख्रिस्ट'खौ बयबो सिनाय मोनथों, जिसु ख्रिस्ट'खौ बयबो नाजावथों होननानै जों जे बयबो आर'ज खालामदों, बिनिनो फिथाइ अनजाग्रा प्रियफोर। नंगौ, बिदिनो फिथाइ। जों गोबां समाव सानो जोंनि मेगननि गेजेरजों जोङो माब्लाबा नुवा, बोरो जोंनि आर'ज खालामनायनि फिथाइखौ माथो जों जेबोखौनो मोनाखै होननानै सोरबाया बुङो। नाथाय इसोरनि बिसाफोर, नोंथांमोना माब्लाबाबो दासान जे नोंथांनि आर'जआ माब्लाबाबो फिथाइ थायाखै होननानै, नाथाय नोंथांनि आर'जआ फिथाइ थायगासिनो दङ। गोबां जायगायाव दिनै भारतनि गोबां ओनसोलफोराव, गोबां रायजोफोराव, गोबां डिस्ट्रिक्टफोराव, जिल्लाफोराव दिनै गोबां जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय, जिसु ख्रिस्ट'खौ मोनथिनो लुबैनाय व्यक्तिफोरा फैगासिनो दङ आरो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावगासिनो दङ। बेफोर गासैनोथ' नोंथांनि आर'ज खालामनायनि फिथाइफोरा। अनजाग्रा प्रियफोर, जों जुदि माबा मोनसे खामानि मावदोंब्ला, माबा मोनसे आबाद मावदोंब्ला, बै आबाद मावनायनि फिथाइफोरखौ जोङो मोननो हायो। जों जुदि थाइजौ दंफां गायदोंब्ला एबा माइ आबाद खालामदोंब्ला बोथोराव जोङो बिनि गासै फिथाइफोरखौ मोनगोन। थिग बेबायदिनो अनजाग्रा प्रियफोर, दिनै जों जे आर'ज खालामगासिनो दङ, बै आर'जनि फिथाइफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। भारत हादरनि गोबां जायगायाव दिनै गोबां व्यक्तिफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावगासिनो दङ आरो नाजावबोगासिनो दङ आरो नाजावबाय थागोन। मानोना जों साफ्रोमबो आर'ज खालामनो बायाखै, जों बयबो आर'ज खालामबाय थागोन। दिनै जिसु ख्रिस्ट'खौ मुगैग्रा, ख्रिस्टियानखौ मुगैग्रा गोबां दङ, बुहुमाव गोबां व्यक्तिफोर दङ। जिसु ख्रिस्ट' ख्रिस्टियान होननाय लोगो लोगोनो बुनो लुबैग्रा व्यक्तिफोरबो दङ। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बेफोर गासैबो जोबलांगोन जेब्ला जों आर'ज खालामगोन।
जेसेबांखि तारना जाया मानो जेसेबांखि तारना खालामा मानो बै तारना खालामग्रा बेक्तिफोराबो मोनसे समाव जिसु ख्रिस्टखौ नाजावहैनो गोनां जागोन जेरै जोङो बाइबेलाव मोननो हादों पौलनि बाथ्राखौ पौला सासे ख्रिस्टियानफोरखौ तारना होग्रा ख्रिस्टियानफोरखौ सिथार होग्रा मानसिमोन सासे लिडारमोन सासे दैदेनगिरिमोन नाथाय मोनसे समाव बियो जिसु ख्रिस्टखौ नाजावहैनो गोनां जादों आरो बयनिख्रुइबो गोहोगोरा बोलोगोरायै खामानि मावग्रा सासे बेक्तिमोन अनजारा प्रियफोर जोङो साधु सुन्दर सिंहनि बाथ्राखौ मोनथिगौ नोंथांमोनाबो मोनथिगौ होननानै आं आसा खालामदों साधु सुन्दर सिंह जाया बाइबेल सावग्रामोन जाया ख्रिस्टियाननि मुं जिसु ख्रिस्ट खोनाब्लानो बुनो लुबैग्रा मुगैग्रा ख्रिस्टियानखौ बुग्रा बेक्तिमोन नाथाय बै साधु सुन्दर सिंहाबो मोनसे समाव जिसु ख्रिस्टखौ नाजावनो गोनां जादोंमोन जिसु ख्रिस्टखौ नाजावदोंमोन आरो बुहुमनि दाब दाब जायगाफोराव थांनानै मिशनारिनि खामानिखौ मावबाय बुहुमनि दाब दाब जायगायाव थांनानै गाहाम रादाब फोसावबाय गोबां मण्डलिफोरखौ गायसनबाय फोरबो जिसु ख्रिस्टनि अननायखौ मोननायनि गेजेरजों बेबायदि खामानिफोरखौ मावदों अनजारा प्रियफोर जारिमिनखौ जेब्लानो जोङो बोर लानानै नायगोन बेबायदि मोनगोन दा दिनै बुहुमाव जोंनि भारताव जायफ्रा तारना खालामदों ख्रिस्टियानफोरनि सायाव FIR होदों केस होदों नंखाय दायनिगिरि दाय फोनांनानै बायदि रोखोमनि केस खालामदों दिनै गोबां ख्रिस्टियान पास्टरफोरा जेलाव दङ गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरा जेलाव थानो गोनां जादों गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरा थैनानै थांनो गोनां जादों सिरिनो नाथाय बेफोरनि गासै हिसाबफोरा जिसु ख्रिस्टनियाव दङ इसोरनियाव दङ दा बेवहाय अनजारा प्रियफोर जोंनि खामानिया बेनो जों आर'ज खालामनांगोन जों आर'जआव बोलोगोरा जानांगोन जेसेबांखि तारना होग्रा थाया मानो जेसेबांखि संगठन थाया मानो जि संगठनफोरा ख्रिस्टियाननि उल्थायै खामानि मावा मानो सानसे बिसोर हिसाब होनो नांगोन आरो इसोरा बिथांमोननि गेजेरजोंबो सानसे खामानि मावगोन दे अब्ला अनजारा प्रियफोर आर'ज खालामनो दाबावसै दा बेवहाय भिडिअखौ शेयार खालामगोन बयनोबो जेन बयबो आर'ज खालामनो गोहो मोनो बोलो मोनो दिनैनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'नोसै थेंक इउ